आच्छा जोङो थांनाय 21 बा 21 अक्ट'बर 2022 आव जोङो बिजनी बलामगुरि गोरोबथा फार्म हाउसआव जों गासैबो NDFB हान्जानिफ्राय जोङो मोनसे जयेन्टलि मोनसे इउनाइटेड फराम जों दानो हाबाय। जों बेखौ सेन्ट्रेलि जों दाखांबाय। बे दानायनि उनाव जोङो मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे NDFB इउनाइटेड फराम बेखौ डिस्ट्रिक्ट कमिटि जों दानाय जाबाय आरो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बे नैबे बामोनगाव मोनसे कमिउनिटि हलाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट बे इउनाइटेड NDFB फरामखौ जों दानो हाबावबाय। बावनो जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै ज' लेंहरनानै दिनैनि जि कमिटि दानाय बेखौ जों दाफुंनो हानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो बाक्सा, उदालगुरि, सनितपुर बेखौ दानो थांगासिनो दं। दा बेखौ जों गासैखौबो दाजोबखांनायनि उनाव जोङो जोंनि जिथु हाबाफारि बेखौ संकसनिफ्राय सदियासिम जोंनि जि एजेन्डाफोर दङ बेखौ जों मोनफा मोनफा लासै लासै जोङो मावलांबाय थागोन। जे नोंथांमोना गोबाव सम NDFBआव थानानै हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन, दा नाथाय प्रब्लेमा दिनैसिम सल्भ जायाखै। सरकारा मावसिगोन होनबाय थादों। ओमफ्राय बेसिबांसो आसलथे मावमारखो आरो रन्जन दैमारिनि केसा आसलथे मा सोलिमारदों दा खामानिया? बेखौ जोंनि जिथु NDFBनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जोङो दिनैसिमाव जोंनि जि MOSआव लिरनायफोर बेखौ जों बांसिनखौनो जोङो दासिमावबो फ्राय मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बिनिखायनो जोङो खावलायो जि NDFBनि जेसेबांनाखि मावनांगौ दफाफोर दङ बे दफाखौ मावफुंहोनो थाखायनो जोङो गोबां लामा नायदोंमोन। बे लामा नायसेयावबो दिनै बिथांमोना मावना होयैनि थाखाय जोङो दिनै बाध्य जादों जे NDFB मोनब्रैबो हान्जाया जोङो दिनैनि दिनाव जों खौसे जानानै जोंनि जि मोननांगौ मोनथायफोर बे मोनथायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो जिखि सरकार फैया मानो आसामाव AJP, BJP, कंग्रेस बा जिखि फैया मानो जों बिसोरखौ जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों मावलांबाय थानो थाखाय जों बे आफादखौ जोङो दानाय जादों। आरो बियो जोंनि अनलि NDFBनि थाखाय नङा, सारा बुहुमाव थानाय जोंनि बर'फोरनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे गासैबो समस्याफोरखौ जोङो जेसेबां हायो जोङो बेबायदि रायजो राजाफोरजों जयै ओंखारनानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय जों बे थांखिफोरखौ लानाय जादों।